गाबोननिया स्पेसियेलि रायजोफोर मानगोनां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बा जायखौ आसाम एसेम्ब्लिनि प्रेसिडेन्ट होननानैबो बुंजायो मानगोनां बिश्वजित दैमारि सारा माखासे खेंफोरथि होफैदों जिहेतु जोंनि बिटिसि सेक्रेटारियेटआव गाबोन आसाम एसेम्ब्लिया जानो थांगासिनो दङ दा बिनि सायावनो दाख्लैहाय मानगोनां रिटायार्ड IRS अफिसार जनकलाल सारजों लोगोसे थांनाय बाराव MP दारायदोंमोन बिथां सासेबाव पंकज इस्लारि सारमोना माखासे बिबुंथि होदोंमोन जे इन्डियानि पार्लियामेन्टआ जेरैबायदि आसामनि एसेम्ब्लियाव जफैनो हाया थिग बेबायदिनो आसामनि एसेम्ब्लियाबो बिटिसिआव बोरै जफैनो हानायनि खाबु मोनखो नैबेखौ सोंलु दैखांनायखौ भिडिअखौ नुदोंमोन जि हक दा बर'नि जारिमिनाव थालांनाय सासे बा थालांसिगोन जे जोंहा स्पिकार मोननो हादों सासे मानगोनां बिश्वजित दैमारि सारा मा खेंफोरथि होदों मारै बेनि सायाव एसेब्लाबो साफ्रोमबो बर'फ्रा नायनानै लानांगौआ दायित्व होननानै आं सानो नायलांनो हागोन ना ओरैनो गासिबो रेडि खारन बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि माने एसेम्ब्लिया जायखिजाया रायजोनि एसेम्ब्लि बायदि खारन जोंहा बड'लेण्डआव लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ आरो एडमिनिस्ट्रेटिभ बिनि गोहो दं फाइनान्सियेल गोहो दं माने बियो मोनसे रायजो बायदिखा ओंखायनो बे रायजो बायदि मोनसे आयेन आफादा जेरैबायदि थानांगौ बे अलरेडि बड'लेण्डनि माने आयेन आफादनि हलाव बा बिनि बिल्डिंआव फ्राय दङ गासिबो मात्र जनायनि मासिया एसे खममोन बेखौ जों बानायजोब्बाय दा 126 गासै MLAयानो बेवहाय जिरायनो हायो गतिके बे हिसाबै जेबो प्रब्लेम गैया बाखि जोंहा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनिफ्राय मानाव गेदेर चिफ प्रमद बर' आरो स्पिकार कातिराम बर' बिथाङा जिखिनि जोंनो नांगौ बेखौ गासिबो खालामनानै होजोबगासिनो दङ आरो बे मथे जोंनि एसेम्ब्लिया गाबोन जिरायनायाव गासैबो बिथिंनिफ्राय खुनु उसुबिदा गैया मानाव गेदेर गभर्नरा सफैखाबाय आरो चिफ मिनिस्टारा दा मोनायाव सफैसिगोन आरो बिनि उनाव गाबोन गासै माने मन्थ्रि आरो मानाव गेदेर MLAफ्रा गासिबो सफैजोबगोन गतिके 12 बाजिनिफ्राय जागोन सेसना बेवहाय जेबो उसुबिदा गैला गासिबो रेडि जाजोब्बाय गाबोन जाहैबाय जोंहा ओरैनो मोनसे ट्रेडिसन हिसाबै बियो मोनसे रां बावजा जथुम बाजेट सेसनाव गभर्नरा बिबुंथि लाखियो आरो गाबोनबो गभर्नरनि बिबुंथि दं गिबियावनो बिनि उनाव स्पिकार्स इनिसिएटिभआव जों मोनसे आयदा लायो स्पेसियेलि जेखौ जोंनि एसेम्ब्लिफ्राव बायदिसिना एसेम्ब्लिनि जिथु हाबाफारि बेयाव माने सावरायनाया बारा आबुं जाया माने गुवारै सावरायनो हाया नाथाय माखासे गोनांथार माने माबाफोर थायो मा होनो जेंनाफोर थायो इसुफोर थायो बे हिसाबै जों मोनसे आयदा लायो दा गाबोननिया स्पेसियेलि जोंनि 10थि सिडुल ओनसोलाव बोरैहाय जोङो माने गासिबो बिथिङाव जौगानायखौ लाबोनो हायो आरो माब्रैहाय जोङो बेखौ बांसिननिफ्राय बांसिन गोहोगोरा खालामनो हायो जाहाथे बे 6 सिडुल एरियायाव बिसोरो माने बे जायगानि जेंनाफोरखौ गावसोरनो सुफुंनानै लानायाव माने मा होनो सम्भब जायो ओंखायनो ससिय' इक'नमि एन्ड अल राउन्ड डेभेलपमेन्ट अफ 6 सिडुल एरिया गाबोननि जिथु सावरायनाय जोंना माने मा होनो सामाजिक रांखान्थियारि आरो गासै बिथिंनिनो 10थि सिडुल ओनसोलाव जौगाथाय लाबोनाय बिनि सायाव गाबोन सानसे बिनि सायावनो गाबोन सावरायनाय जागोन ना एसेम्ब्लियावथ' गासिबो MLAयानो थानांगौ MLAयानो एसेम्ब्लिनि थाखाय एसेम्ब्लियाव फैयाबाथ' MLAयानो नङा समस्तिनि मानसिफ्रा बिसोरखौ माने रावबो मोजां मोननाय नङा खारन समस्तिनि खोथा बुंनो आरो हादोरनि खोथा सावरायनायाव बायदिसिना माने मा होनो माखासे गावनि माने अपिनियनखौ होनो थाखायनो MLA गतिके एसेम्ब्लियानो MLAनि गतिके MLA बिथांमोना बयबो फैगोन सोरबा जुदि लोमजानानै दंब्ला मानानै दंब्ला बे गुबुन बाथ्रा 12 बाजिनिफ्राय जागोन बेयो